बुमा हामफ्राय नायखल बदल बरंनो जों दाबो जे सुबा मानि इको माइरं माइसा तुबै रांकिसा बर'खौ जों जे बुमा बदल फैते 100 टाका खाय खागलाय जाखा आव 100 टाका खाय खागलाय मानि जों दुइजनानो सुबाखा फासंखाय राकेश देब्रमानो आरो 50 टाका आरो 50 टाका बर'खौ जों जे बुमा बदल दंनाय रक्ता ओमफ्राय बनो जों आबनो हितिनि माइरंबो बर'खौ नखायो सेसाखौ तुलायखा ओमफ्राय रांबो बर'खौ 100 टाका खागलायखा गाबोनो जों बनो बैसुक सुबाय मैयाफानो जों जे चुक्तै बनो सुबानाहनि फायलाय जाव निनि सुबा बुङो न सामनै याफानाय नं सुबा बुङो सिनि सुबा मुंखा जे ताबो रोगिंनाय बिनि परिबारन जया फजानायदा आनो मुरो बुमान साकानि देजो साकानि खेलाय आनो आजिनाय बिरा आं बुरि बर' आजि मालिया गनाय बगरे जलाबर जों टिं टप मागा आं बिदिखा आजिना होनो आजि मालिया कोन बुलिया डॉक्टर अगलेना द नायखेबाय माल माता बगरे कोन बगरे नायसो डॉक्टर ब नायखा उजा ब नायखा हिमा जलका नायखा ताकन दं पासुका आनि नं आजि माने बिदिखा आं बुरि बर' ताम हा आजि सासिना दिनै ननो तो बोरै बदल साइजो खायबाय ते परबर्ती समय नों सामनै साइजो नायनाय सरकारन ते साइजो नाय माता इजा ते सिनि हास्तेनि गुंबारा ताखक संग कुन कक देखा जाना मुजुं तामो स्के साइखनारि मुं थानि सुबा सुरक साना दा मुजुं आं बिदा साइजो साना मुजुं आनि साइजो नायना होनो हामबाय जाखं बुखुंनो